गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो खुलुमनायखौ बिलाइहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव फिन दोंसे खन्थाइ लानानै आगान सुरबोफिनबाय। दिनैनि खन्थाइखौ सुजुदों आरो दैथायहरदों रबुल बसुमतारी बिथाङा जिल्ला बाक्सा, गामि दिहिरा मिलनपारा आरो खन्थाइखौ आवरायदों आं अर्चना स्वर्गियारी, जिल्ला बाक्सा, गामि मटङा। दिनैनि खन्थाइनि मुं आद्रा सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि दैथायहरनाय खन्थाइखौ दान्दिसे सम गोसो होना खोनासंलांदिनि। आद्रा सिमां। आद्रा जाबाय रोजे आंनि गोसो गोरबोनि गासै बाथ्राफ्रा। आद्रा जाबाय रोजे आंनि गोसो गोरबोनि गासै बाथ्राफ्रा। नोंखौ लानानै निजोम हर गेजेराव माबादि सानो आं, नाथाय साननाय मानि गासैबो आद्रा रोजे। नोंखौ लानानै निजोम हर गेजेराव माबादि सानो आं, नाथाय साननाय मानि गासैबो आद्रा रोजे। गोनो गोथो बेले बेजे साननाया आंनि देहा आरो गोसोखौ गोजोन गैयै खालामसै रोजे। गोनो गोथो बेले बेजे साननाय आंनि देहा आरो गोसोखौ गोजोन गैयै खालामसै रोजे। आद्रा थानाय गोसो गोरबोनि बाथ्राफ्रा सिमां जाना नोंनि उन्दुहाबना थानाय समखौ आंनि फारसे नोंजों मोगथाङाव आंखौ गोदै रावजों रायदावनाय आरो जंखायनाय मिनिलायनाय आरो आंखौ सना बुंनाय नों नुयोना रोजे। आद्रा थानाय गोसो गोरबोनि बाथ्राफ्रा सिमां जाना नोंनि उन्दुहाबना थानाय समखौ आंनि फारसे नोंजों मोगथाङाव आंखौ गोदै रावजों रायदावनाय आरो जंखायनाय मिनिलायनाय आरो आंखौ सना बुंनाय नों नुयोने रोजे। जेबोला आं हारसिं जायो बिब्दिनो आं सानसे थाल्ला मेंग्लिहाबसै रोजे। जेबोला आं हारसिं जायो आं बेबादिनो सानसे थोलो मेंग्लिहाबसै आं रोजे। दिनैनि खन्थाइया एसेनोसै। आसा खालामो नायगिरि नोंथांमोना बिथां खन्थाइ दैथायहरगिरि आरो आंनि दिनैनि खन्थाइ आवरायनाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालायगोन, कमेन्ट खालामगोन, शेयार खालामगोन, लोगोसे चेनेलाव गोदानबोला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन। थेंक इउ फर वाचिं।